মানুহৰ বাবে কোনো নেভাবে अमा नागिरनो फैदो दा गुगोलाव मा शुटिं खालामगासिनो दं अमा फाननायनि रजना एक्ट्रेस जानो थांनो हायाखै नै दुर्बल सार दा शुटिंआ जागासिनो दं मा गामिमोनलै गुगुल बाबा औ गुगुल बाबा मोननि गामियाव आरो बेगुरियाव दा इयाव शुटिंआ जागासिनो दं दा गुगुल बाबानि शुटिंआ ओरै जागासिनो दं सोलिगासिनो दं नोंथांमोना अमा फानदों लकडाउननि ना मा होनो बै मा होनो माबानिखौ गुगुल बाबा मोना बासबारि बागाननि मुलि होनानै फाननाय बांगालफोरनि मैगङा बेखौ बिथांमोना फानखोमा फैदों साला सुवादफ्रा र' नोंथांमोना नुनो मोनगोन गुगुल बाबायाव माबायदि काहिनि जादों बेखौ ताजा दिंखिया ताजा बेखौबो जागोन जों सब जाजोबगोन जों सब हजम खालामगोन गुगुल बाबा टिमा दा नोंथांमोना नुनो मोनसिगोन गुगुल बाबाया माबायदि काहिनि जादों बेखौ गासिखौबो नुनो मोनसिगोन नै फैलायबाय नोंथांमोना नेनाल' थादो बारा दिन नांला गोबां मानसिफोरानो होनबाय दंमोन गुगुल बाबाया माला ओंखारगोन माला फैसिगोन माला शुटिं खालामगोन ओंखारगोन ओंखारला होनबाय दंमोन दा नै फैबाय गुगुल बाबाया शुटिं लाफिनबाय भिखारि जानानै दं बिथां दैमालु काका गोबावजों दिनैसो लोगो मोनबाय औ बिथाङा लकडाउनाव एसे क'क्राझाराव फासिना दंमोन फैनाया गारि बन्द नालाय आं ट्राकजों फैनाय जादों ओंखायनो एसे गोबाव जादों ओमफ्राय मालादो बियो इखौ एसे खोन्थाना होदोब्रा नैबे जाबाय दिंखिया आदसा बर'फ्रा बेखौ दिंखिया होनना बुङो बेखौथ' जों बर'फ्रा गोबां जाखायो माने दाउदैजोंबो जायो दा बैसागु जोबबाय नालाय जों दा दिनै गुगुल बाबानि शुटिं खालामदों आरो बेवहाय जों दा नैबे मैगं फाननाय मा फाननाय आदसा बारु दिंखियाखौ दा फाननो नागिरदों जोङो आदसा बारु नोंबोदि बेनिफ्राय र' नोंनिया रला मा दं दिनै गुगुल बाबा टिमाव दिनै मा रलखौ थिगोन नोङो दे रला आंनाथ' गुन्दा सिस्टेमसोलै गुन्दा सिस्टेमसो जायो मालाय दुगैनायखौ नायखोमानाय लाजिना आदसा बारु गोजोननाय थाबाय दे गोजोननाय थाबाय औ खुलुमबाय दा गुगुल बाबा शुटिंआव नै बिथाङाबो दं तुम्हारा रोल क्या है आज आंनिया दिल्लीयाव लाइन मारिनाय आदसा देलायगासिनो दं देलाया बारा नुलांगोन दा नै नोंनिया मा दं आंनियालाय बावसिया दे खेबसेनो केमेरामेन सना जिबन दोङो खनसे सोबावदो सोबावबाय लांगेसे गोसो मोस्रां मा खर' भिडिअ'आनो जायाखै ओरैनो खालामबाय What the hell? बेयाव दुगैनायाव सिख्लाया दावनाय शुटिं जागासिनो दं नै दुगैनायाव सिख्लाया दावनाय बारायथ'वाखैलै खम नै बक्स बक्सखौ नै फानगोन नामा खोन्थाखा इयावनो औ 5,000 बार फानगोनखौ बारा दाम माव फानाखै लकडाउननि थाखाय खम बेसेनावनो होनाय जादों आदसा मोजाङै ला नै बडि सडि बडि फिगार गिलिर फारलानै दं होनदो आदसा दे दाना जानायनि टाइम जासिगोन रलिं एक्सन होनग्रा एसे मोजाङै मेंनाङा
दा बेवहाय दुगैनायाव सिख्ला एदावनायनि दे दे लागासिनो दं दा नोंथांमोना बे साननैसोनि गेजेराव दैमालु काका मोजाय बे जोंनि बे गुगुल बाबा GFP प्रेजेन्स इउटुब चेनेलाव नुसिगोन नुनो थांगासिनो दं जों थाबैनो माइप मेना मोजाय बखिना माइप मेना मोजाय बखिना स्पिकार मेन अमा नागिरनो फैदो दा गुगल टीमा शुटिं खालामगासिनो दं अमा फाननायनि दा नै अमा फाननायनि जागासिनो दं लकडाउननि अमा फानगासिनो दं नै आरो मासे बोरायथार दं बेखौबो दा गुगल टीमा बुथारसिगोन बेखौ जागोन जोङो नै फै अमा बेदर फान लाबोदो बिसोरो लकडाउननि लोमजादोंसो आंबा गुगल बाबा टीमनि गोदान मेकआप मेन दैमालु बसुमतारी बिथाङा दा गुगल बाबा टीमाव मेकआप मेन जागासिनो दङ नै शुटिंआ बेयाव जासिगोन जोंना नै बा गोथां बरि नुगौमोनलै इयाव बा बरि हामगौमोनलै नै गोथां खालामना होबा दैमा जिङाव शुटिंआ बेयावसो जासिगोन दैमायाव एक्टर एक्ट्रेस दैमायाव दै सारलायगोननो दै सारलायनाय रजना एक्ट्रेस जानो थांनो हायाखै दुरबलथार ओंखाम खम जाबोदोनो बेनि थाखाय एसे दुरबल एक्टरा बैनो ओइ एक्टर बान्स गैया आदायाबो दं एबार आदाखौ नुनो मोनगोन अमा फाननाय केमेरामेन दैजों दै थाबायबोगासिनो दं गुगल बाबाया दाना शुटिं खालामबाथाय बे एक्ट्रेसखौ लाफाबाय थायो रल केमेरा एक्सन इदि होननायाव बाहायनो थाखाय लानाय जादों बेखौ जानानै रल केमेरा मैथायाथ' जोबोद मोजां अनलाइन खालामनो हागोन सोरबा नांगौबा आरो ओरैनो लांनो हागोन ओइ होसोलांबाय आलु लागोन आलु बिथाङा आलुखौ गोथाङैबो जायो नै नै माबा लाबोबाय जानो नै गुगल बाबा टीमाव जानायानो खामानि गुगल बाबा टीमनिया नै जानानैसो मानसि नैयाबो मालपा आरो दावदै लाबोबाय दावदै आरो अमा बेदर दं सेरनै नै हागासिनो दं अमा बेदराव आलु होनो नै बेनो ओमफ्राय दा सोलिगासिनो दं शुटिंआ दा जानाय लोंनायनि जाथ'वाखै दासो संनाय खावनाय जागासिनो दं बे हारमुनि दामनायानो जाबाय 2 नम्बर हायनामुलि बे हायनामुलिखौ नोंथांमोना गाहाय डिसक्रिप्शनाव थांनानै क्लिक खालामनानै थुनानै नोंथांमोना नायहैनो हासिगोन अलरेडि आपल'ड जाबाय भिडिअखौ नोंथांमोना प्ले खालामनानै नायनो हासिगोन डिसक्रिप्शनाव थांनानै গোবিন্দা ওপৰত আছে যদি মোক অলপ চাব দা মই আপোনাৰ কামটো শিকি আছো